फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंहा नै मोजां गैया आरोना माने आखाइ बौनानै माने आं मबाइलखौनो थुनो हाबावाखै नोंथांमोननि भिडिअखौ नायनो मोनबाङाखै ओमफ्राय आरो सासोदों आरोना आं एख' खामानिखौनो मावनो हायाखै दासान्दि माने साननै जाबाय आरोना ओमफ्राय दिनै एसे सागादों ओंखायनो ओमफ्राय आङो दिनै भिडिअ खालामनो होनना सानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मैयाथ' बिश्वकर्मामोन ओमफ्राय बिश्वकर्मायावबो आं माने फुजाबो होनो हायासै आरोना लोगोफोर देहानिबो प्रब्लेम आरो आखाइयाबो बेबायदि जाना होना ओमफ्राय आं फुजाखौनो होस्रानो हायासै ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै थेवबो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायलांनोसै साहा लोंनायनि फाला होननाय लोगोफोर दायो आं माने साहाजों लोंनो बुद एवदों आरोना ओमफ्राय बेथिंहाय लाल साहा फुदुंदों ओमफ्राय लाल साहाजों बुद एवनाय बिराद मोजां मोनो आं जानो नुवाखैनो जानोसै खुलिनाय आरो दे सादो आयौ नै बुरजाथारबोदों ओमफ्राय आखाइ बौनायखौहाय सुनो आङो आखाइ फारसेजों खस्थ' जायो नालाय ओमफ्राय हौवाखौ सुनो होबाय आरोना दै दुंब्रुद खालामनानैहाय बेजों सुजारबाय आरो आङो 이렇게 하면 되는 거죠? 맞아요. 아센피 가다가 하나 아시잖아. 수치가 안 나게. 나 그러면 그냥 수치가 가는다. 아니요, 신이 약간. 신이라고. 맞아나 뭐나 키카가 시작했나 दैलांना गागाबाय नै लोगोफोर काप सुदोंमोन आं साहा लोंनाय बेयावनो गागालांबाय ओमफ्राय नैबे सेखायानो बुदोंमोन आंखौ दाखालि मार गोबौ आरो फिसाबाबो बे हासिबखौ जिरनायावनो इमान माबानांबाय आङो खस्थ' जानांबाय आरोना बे साखाय आखाइया मबाइलखौनो थुनो हाबाङाखैमोन आङो ओमफ्राय आंखौ
होनहरलाय लांबायमोन आरो ना मा अनलाइन गैथारा जेनेबा भिडिअ नायथाराखै नामा इदि मायबा मायबि कमेन्ट हरलाय लांबायमोन आरो ना ओमफ्राय बेखायनो आङो दिनै एसे सागानायखाय ओरैनो फिसा ब्लग लाना फैबाय आरो ना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा गावसा सापर्टिं खालामथारा आंखौ आंनि भिडिअखौ नायथारा गावस्रा ओंखायनो भिडिअफ्रा भिउ जायिखायनो नायनो बारा भिडिअखौ नायबाय ओंखायनो माने भिडिअ खालामनो बारा गोसो जालायलाङा आरो ना अखान्थि मोनो ओमफ्राय आरो इमान खस्थ' भिडिअ खालामो नालाय नायजानो लुगैयो आरो ना आरो गावजों गाव नायलायबासो जों बयबो जौगालांनो हागोन आरो ना सापर्ट होलायब्लासो ओमफ्रायहाय आंनिया दाखालि आङो माने भिडिअ होबाङियावनो बेसेबांबा बुरजा साबस्क्राइबारा हारसिं आनसाबस्क्राइब जाना थादों आरो ना ओमफ्राय इउटुबनिफ्रायसो जाखायो ना सोरबा आनसाबस्क्राइब खालामनो होननासो खालामखायो मिथिला आरो ना ओमफ्राय अखान्थि मोनसै आं बिदि आनसाबस्क्राइब जानाय नुब्लाथाय जि सानसेयावनो मालाबा 10 जन गाहाम मालाबा 7 जन 8 जन गाहाम खमायबाथ' अखान्थि मोनखागोन ना ओंखायनो ओमफ्राय बिदि खमायना थादोंमोन आरो ना आंनिया ओमफ्राय भिउआथ' जाबांखाया नालाय ओंखायनो ओमफ्राय अब्लाबो आङो दिनै भिडिअ खालामबाय आरो ना लोगोफोर नायबानो जाबाय नोंथांमोनहा ओमफ्राय आरो सापर्ट खालामलायदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्लाथाय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय आंना केमेरामेनबो गैया नालाय सुंथानासो दोनो ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै लोगोफोर आसा खालामबाय नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो आङो मानि थाखाय भिडिअ खालामथाराखैमोन नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ आं बे आखाइनि थाखायनो खालामाखैमोन आरो ना जेनेबा भिडिअ खालामबाबो इदिट खालामनाय मानाय मबाइल थुनो खस्थ' जायोना आसि बिमायावनो नालाय नै आगदाथिंनो आरो ओंखामबो जानो हाबावाखैसो स्पन्जजोंसो जादों आङो सामसजोंसो लगाय होखानासो जायो आरो बेबो बे दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनसै बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन